खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 31 मे 2020 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव माबा मोनसे गोदान साननाय एबा मिजिं फैगोन। माबा मोनसे मोननो हास्थायगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, समाजाव मान मोनगोन। गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन। फरायसाफ्रा दिनै मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। साननायफ्रा जाफुंनाय नङा। अब्लाबो गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। बहाबा थाङोब्ला लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंसोगारगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान सनमान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुनजों गोरोबनानै थानो रोंगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। गोदान खामानिखौ एबा गोदान प्रजेक्टखौ मावजेननो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय फैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव खुसि गोजोन थागोन। गावजों गाव गोरोबनो रोंगोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआ गुलाय गुजाय साननाय फैगोन। माबा मोनसे गोदान थांखि लागोन। मोजां सानखांनो रोंगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। गुबुनजों बांद्राय दाबुं, नङाब्ला गोरोन्थि सानजागोन। सोरजोंबा मेगन साखोमा जानोबो हागौ। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान सनमान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। गुबुनजों बाख्नायजागोन। मोखाङाव मिनिनाय फैगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ उरां फारां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननाया देबार नांगोन। गोसोनि बोलोआबो लोरबां जागोन। समाजाव अदेबानि मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। सेंग्रा सिख्लाफ्रा रमान्टिक जागोन। धनु राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन बहाबा थांनो गोसो जागोन आरो मुलाम्फाबो मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सिगांनि आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन गोदान खामानि मावनो एबा जागायजेननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ उरां फारां मोनगोन गोसोआव नेगेटिभ एनार्जिया बाहा लागोन खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा रांखावरियाव मोजां फालांगियावबो मोजां देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोदान खामानिखौ जागायथ'यैआनो गाहाम जागोन गुबुननि सुबुरुन लानांगोन ससियेल मिडियायाव जेबो कमेन्ट दाहो नङाब्ला गोरोन्थि जाफ्लांनो हागौ मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन अदेबानि सोरजोंबा रायखोमा जानो हागौ गुबुनजों बांद्राय राव दाबुं सिरियै थानायानो गाहाम दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।